गिफिन फाइखा तिनि निशालो मारे किचिं तंथौलायनाय तिनि निशालो बिसि गोताल गिफिन फाइखा तिनि निशालो मारे किचिं तंथौलायनाय तिनि निशालो रिं फाइखा जतुर जानाय रिं फाइखा जतुर मोसानाय रिं फाइखा जतुर जानाय बालायके हामबाय जों दिनै अर प्रेस मिट खायमानि कायसा कारनखे सिनि बसकां 21 डिसेम्बर सिनि बिसि गोताल ट्रिं न तैनाय जों दिनै अर किसा प्रेस मिट आसुकलायमानि जों आसुकलायमानि मेन होनखाय जों तागलाय दिनै अ सुमुलि हाति इयाखे बे सनाय बाजार सिन म बरकाथाल साका सिदाय मनपुरनि बिसिङाव कलायजाक जों प्रति बছर न अब हाइके तागलाय बायखे जों 25 बছर जों ट्रिं बिसि गोताल जों लामजाक साव फायलायमानि तागलाय बायखे जों 25 बार अब हाइके जों पालायना थाङै दङ आबनि उपलक्षे जों तागलायखे जेहेतु सिनि सिलभार जुबली जों अर कायसा सिनि गिफ्ट कुपन न हिनै मानो जों तागलाय कायसा गिफ्ट कुपन 100 टाका रां बाय जों सिनि बसकाङाव दङ 10 टा प्राइस अ 10 टा प्राइस जों लासाव थाइसे थाइसेखाय जों सानाय सिनि गिफ्ट कुपन नि कायसा बिनि मूल्य अंनाय 100 टाका दिरुङाव फाइटतै निनि जदि कपाल तंखांके निनि जदि बाइक तंखांके नों 100 टाका रां बाय न सिनि अर 25 टा प्राइस दङ सिनि फार्स्ट प्राइस हिंके गारि सिनि बसकाङाव बेराजाक बुलेनो सिगमा दा सेकेंड प्राइस हिंके रॉयल एनफील्ड बाइक सिनि बसकाङाव न थर्ड प्राइस हिंके होंडा डिओ स्कूटी फोर्थ प्राइस दङ स्कूटी एक्टिवा स्कूटी फिफ्थ प्राइस दङ सिनि आइफोन सिनि बर' रं बागै ताव बेलायखे आइफोन नाङै दङ आउन बागै जों आबनो 5 नम्बर नारक जाका ताइ कैसा 6 नम्बर प्राइस दङ सिनि सैमसंग मोबाइल बेलाय गाहाम एकदम गाहाम न ताइ 7 नम्बर दङ टीवी कालार टीवी सैमसंग 32 इंची अब हाइके 8 नम्बर दङ सिनि फ्रिज सिनि नक नुखुङाव जों फ्रिज बेलायखे नाङै दङ आउन बागै जों बना 8 नम्बर नारक जाका 9 नम्बर हंके वाशिंग मेशिन जे रिरक सुजांनाय वाशिंग मेशिन ताइ 10 नम्बर हंके ओवेन अब हाइके सिनि 11 हयते 25 टा प्राइस अब हंके सिनि सान्त्वना प्राइस हिसाबै जों या फारजांनाय आबने बागै जों जत सिनि अ सिनि त्रिपुरा हानि हास्टेनि जत बर' रंनो जों अबनो कसान नाम जोङो सिनि अर तागलाय ट्रिं सिलभार जुबली एंनाय सिनि अ ट्रिंआव फायै मानजाक फायनानै बागै जों जत न सिनि कमिटि निङैनाय जों खाबाय खुबाय कयजावो अब हाइकेनो आबनो लगे लगे सिनि अर गिफ्ट कुपन दङ अ कुपन न 100 टाका बाखे पायैनाय गोबां मा प्राइस नरक फायैनाय जदि निनि कपालाव तंखांके नों अ प्राइस बतलाङै थाङै मानाय अब हाइकेनो जों तागलाय सिनि हायना हाय मा खसोवो तागलाय बेखे सिनि 25 बছर जों सिलभार जुबली ट्रिं सिनि बिसि गोताल ट्रिं न जों पालायना थाङै दङ अब हाय आसों न कुपन जों रिजांनाय जों दिनै तो रिमानलिया जों खानानि सिमि रिना साइटंनाय अब सारा सिनि त्रिपुराव न जों अब हाइके गुना गुना रहनानै बागै जों साइटक लायनाय आउन बागै जत बर' रं न सिनि अ गिफ्ट कुपन न पायै बरंनि कपाल न बंनि कपाल न आमजोगै नायै मानो सिनेमा पाइथाक सालमारि हंके जों 21 डिसेम्बर जरा पाइथाक सिनि लटारि कुपन फाल लटारिया सिनि गिफ्ट कुपन फालजांनाय ताबुक तो ऑनलाइन निसिजन नुकुरक तो मंग न अकुपन नाना निमु जुंखा के ऑनलाइन की रक बुकिंग खाइनाव जमानो जों साइटंनाय अनलाइन ते नाहानानि बागै
जत बर'नो सेब साब्रैनानै बागै जों सायटंनाय जोंनि कमिटि रक सायटंनाय ও সালো ওগো রেজাল্ট লিজাক নাই ও কুপননি कुपन रिजाल्ट बोलते তাবুক তব কুপন লিজাগৈ দङ যে ও গাড়ি রকবো দিনো লুকুরং ন বাকি লিজাক নাই যে মান নাই রক ন जों अ गारि रङ सिनो अ प्राइस रङ सिनो जों 22 तारिखआव जों खेला ओंनाय लटारि आरे सरि लाकी सिनो गिफ्ट कुपन जों आदिनो खालायनाय जे दिनो नांगौ आदिनो जों रहना बागै सायटंनाय दा खायसे आबोनो लगे लगे जों साना मुसुङो सिनि अ गारि रक सिनि अ जे बाइक रक बाक्सा वाना लायो आं हायकरै बरक बाहायके नांखा हंके जों बाहायके tlangै मानाय बाक्सा जा खानाव तामनाय निने रेजिस्ट्रेशन फी नांगौ निने इन्सुरेन्स नांगौ रोड टेक्स नांगौ होननाय बाक्सा गोबां लुकुरक वाना लायजाक जों आबोनि बागै न बरनि वाना मानो जों वानाया खायना बागै जों अबहाय खालायका कोनो तायरो रेजिस्ट्रेशन होनाय नांया इन्सुरेन्स होनाय नांया रोड टेक्स नांया नों नांखा हंके नों गारि मालांनाय ताय कोनो आरो रां खक्सा नांया न जों रहनाय रेजिस्ट्रेशन के साबुनि मुंनि दंनाय आबुकी नंनि नांनाय बिनांनो बुंखालिके जों रेजिस्ट्रेशन बोलते जे नांनाय बिनि बुङो न रेजिस्ट्रेशन खालायनाय जों खायरिनाय जों कमिटि ओंगैनाय जों बर'नो खायरिनाय टोटाल कुपन कयटांना टोटाल कुपन जों आरो खालायजाका 1 लाख सुरो सिनि आरो जों किसा गनो हारका 5টা 0 পরে 1 আউনি পরে যে 0999999 আর 5টা 9 अबहायके जों खालायनाय अब कोनो वानानो ककरै जतनि बसखाङनो जों मुथांनाय उ गलाव जे बाबे मुथां गति रक दाव अबहायकेनो जों मुथांनाय आरो कोनो सन्देह हंनानै केवनि दाउट नानै कोनो चान्स गरै अबहाय जोंबो कार्डनि फानो सोनामनो हानाय कार्डनि फानो सोनामनो हानाय ता किसा केफेरनाय ता जायबो सब हायंनाय ता Pasal sampal lugurok tong no kupon nana ni ken naru bebo bahake gerengai जों कुपननि बेपारा हंके जों सायटकलाय दङ जत एरियाव न बा जत डिस्ट्रिक्ट न जों डिस्ट्रिक्ट वाइज जों रहना बागै जों सायटकनाय माने डिस्ट्रिब्यूटर तननायता डिस्ट्रिब्यूटर तनि नायता अबहाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट चिनि टिरिं कमिटिनि प्रेसिडेन्ट बरम गोनां सचिन्द्र देबबर्मा ताय दङ जोंनि सेक्रेटारि कनभेनार प्लास सेक्रेटारि जोंनि ताकुक अरुण ताय जोंनि केसियार किचा साखामजानाय बागै मनजां मालिया आंनि जे के एडभाइजारनि चेयारमेन एडभाइजार बोर्डनि लुवाइजित हानिओ नरकि ड्रिंक कमिटिनि बुखाति देखालि दं ना जेता नंनि क्लाबनि जोंरा सिनरा दुइटा दङ सुमलि हाति आबोनो जों सनाय बाजार हिनो दं सनाय बाजार आगि सनाय बाजार तारमाने दाबो जों कक बरक बाखे सुमलि हाति होनो एरिकाता ताय जोंनि अर इउथ क्लाब दङ अ दुइटा मिलैना बाजार बाय क्लाब मिलैना जों अ टिरिं प्रत्येक बोसोरनो खालाय दं ओंका ताकलायबो अबहायनो खालायजांनाय लाकी ड्र बो थायो नरका दिनो उंग लाकी ड्र जोंनि प्लेस दङ याङो पान्थर पान्थर जे जागा टिरिंकायो आरो जों गिफ्ट कुपन आरो जों मुथुंनाय